दा जोंहा जे थांनाय बोथोरफोराव बिसोरो BPF सरकारा जे 17 बोसोर सासन खालामदोंमोन बे 17 बोसोर सासन खालामनायनि गेजेराव बिसोरो समाबाय भट जे समायाव जे बयहाबो शेयार हल्डार बा भट होनो मोन्थाय दं बे मोन्थायखौ बन्चित खालामनानै बिसोरो गावसिनि एकदम गाज्रि माबाजों सिगिस' खालामनानै बिसोरो गावसोर सालायबाय थादोंमोन। दा दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जोङो समान मोन्थाय मोननांगौ शेयार हल्डारफ्रा भट होनो मोननांगौ होननानै जोङो दिनै जोंनि सरकाराव थानानै जोङो बेखौ आह्वान खालामदों जे भटआ जानांगौ होननानै। नाथाय बिसोरनिफ्राय बुंदोंमोन जे सरकारा नोंसिनिखा देरहाखागोन नोंसोर होननानै बिसोरो 3 मेम्बार बिबाय थादोंमोन जोंनाव। खिन्थु जों बेखौ होनाय जायाखै मानोना जोंहा बेखौ होयोबा जोङो माइनास जायो। बेनिखायनो भट गेलेथारनांगौ होननानै जोङो भटखौ फाथिहोदों आरो दिनै 6 तारिखआव भट जानानै थांबाय आरो दिनै 8 तारिखआव दिनै रिजाल्टखौ मोननो हाबाय। जे आं दाखालि नोंसोरनि सिगाङाव बुंखादोंमोन जे 15 जन केन्डिडेट दोननायाव 15 जनबो देरहागोन होननानै, नङा होमबा? दा दिनैहाय जोङो फिथाइखौ मोनबाय 15 जनाव 15 जनबो देरहामारदों आरोखि। दा गतिके आं बेखौनो बुंनो सानदों दा जोंनि कुसुगाव हिसाबै बा सारा बिटिआरआवनो BPFनि गोहोमा गैला होननानै दिनैनि बे समाबाय इलेक्सननि गेजेरजों जोङो मिथिनो मोनबाय आरोखि। दा गोबां समाव बिसोरो गावसिनि राज खालामनानै बिसोरो गोबां खामानिफोरखौहाय बिसोरो हमथा दोननानै रायजो राजाफोरखौ मोखां खाथेनानै बिसोरो गावसिनि सासनावहाय बिदिनो समबायाव थाखानाय धन सम्पतिखौ बिसोर लुथिनानै जालांजोबदों आं मिथिदों। आरो आङो बे समबाय समितिनिनो सासे भिजिलेन्स कमिटिनिनो सासे चेयारमेन बे हिसाबै आङो दाख्लैबो बुंखादों नोंथांमोननि सिगाङाव बिसोरो जे लट मोनसेयाव 126 कुइन्टेलखौ जायो होननानै। दा बे जानायखौबो मिथिनानै दिनै शेयार हल्डारफ्रा साखाफारा जानानै बे सोलायनाय परिबर्तनखौ नांगौ होननानै दिनै जोंनो गासै शेयार हल्डारफ्रा जोंनि UPPL हान्जाखौ मोजां मोननानै दिनै गासिबो जोंखौ भट होनानै जोंनि साफ्रोमबो मेम्बारखौ देरहाहोदों। कुसुगाव समबाय इलेक्सन थांनाय जोंहा 6 तारिखआव इलेक्सन जादोंमोन। दिनै 8 तारिखआव जोंहा रिजाल्ट बे रिजाल्ट काउन्टिंआव जोङो UPPL दोलो हिसाबै प्रमद बर'नि जे सरकार प्रमद बर'नि जे दैदेननाय बे दैदेननाय सरकार हिसाबै जोङो 15 जनिया केन्डिडेट होदोंमोन। दिनै बे 15 जनिया केन्डिडेटखौ जोङो कुसुगाव समबाय समिति हिसाबै एबा 6 नं कुसुगाव कनस्टिटुएन्सि हिसाबै आङो दाखालिनो थांनाय 6 तारिखखालि आङो नोंथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों आङो फोरमायखादोंमोन कुसुगाव समष्टि हिसाबै BPFआव जेबो गोहोम गैया। मानोना थांनाय 2020आव जे BTC इलेक्सन जादोंमोन MCLA इलेक्सन जादोंमन बे इलेक्सनाव मानिजाथाव जोंनि BTCनि हाग्रामा बिथाङा बे समष्टियाव गेलेदोंमोन। बिथांखौ जोङो डु अर डाइ सान हर खामानि मावनानै जोंनि मानिजाथाव उकिल मोसाहारि बिथांखौ जोङो देरहाहोदों। ओंखायनो बिथांमोनखौ बुंखादोंमोन BPF हिसाबै कुसुगाव समबाय इलेक्सनाव गेलेयाबा हामगौ होननानै आं माखासे दैदेनगिरिफोरखौ मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन। जोङो बुंदों हाग्रामायाथ' मा बे समबाय इलेक्सना जोंनि फेक्टरबो नङा, बे जोंनि सामायन' BPF हिसाबैथ' कुसुगाव समष्टियाव सासे सानै साथाम जानानै जों साननो हाबाय। कुसुगाव रावबो गैला। कुसुगाव हिसाबै BPFआ सायराबो गैया। सान्दाङाव सालिबाबो गलांजोबसिगोन बादिसो मोनबाय आं बेखौनो लुगैदों जोंनि कुसुगाव समबाय समितियाव BPF हिसाबै जों दाखालिनो वार्निं एबा थ्रेटेनिं होखादों बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ। जोङो बेनो जोंनि प्रमद बर' सरकारा अरायबो जोंनि बिटिआरखौ जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। रायजो राजाफ्रा बिथांनि जे खामानि मावनाय बै खामानि मावनायफोरखौ नुहुरनानै सारा रायजो राजा पाब्लिक जाम्बा जाम्बिफ्रा बिथांनि खामानि मावनायफोरखौ जोबोद मोजां मोननानै दिनै समबाय इलेक्सनावबो बिथांनि मावनायखौ मोजां मोननानै उकिल मोसाहारिया बे समष्टिनि सासे बिजाथि जानानै सारा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायफोरखौ बिथांमोना सुफुंनायनि थाखाय दिनै बिथांनि जे नाजानाय बिथांनि जे मावनाय बेखौ मोजां मोननानै
कसुगाव समबाय समितिखौ सेन्सुरिजों दिनै मारिबाय आं दाखालिबो बुंखादोंमोन दत्त बिथांखौ दत्त नों बावहाय जेबो गोहोम गैया नों मावनांगौ जेबो गैया मानोना कसुगाव समस्तिया देरहासुला BPF नि राजा हाग्रामाखौनो थांनाय BTC इलेक्सनाव जों फेजेनखादोंब्ला नोंथाङाथ' सामायनोसो बे समबायनि सासे प्रेसिडेन्ट जानानै बेखौ जों ट्रेक्टर सानांखादों আমার এটাই অনুরোধ আমি कसुगाव সমবায় সমিতি আমি 15 জনীয়া ইউপিপিএল দলত থাকে আমি ক্যান্ডিডেট দিছিলো আজি আমি ইউপিপিএল দলত পৰা 15 জনীয়া 15 জন আমি জিকিছো সেঞ্চুরিতে মারিছো আমার সমবায় সমিতি এই কারণে মই আগতে কৈছিলো আগত আমি মিডিয়া দিছিলো মিডিয়াত আমি কৈছিলো যোৱা 6 তাৰিখত যে BTC ইলেকশন হৈছিল ওই BTC ইলেকশনত আমি কৈছিলো আমার कसुगाव সমবায় সমিতিত BPF হিসাবে আমার कसुगाव কনস্টিটিউসি এনে BPF হিসাবে কোনো খায়াও নাই এজন দুইজন থাকিব পারে হাগ্রামা সারত আমি হারিব পারিছে আমি সমবায় সমিতিটো এনে আমি জিকিব ইয়ার BPF হিসাবে কন্টেস্ট করা লাগে না আমি ওই কথাটাই অনুরোধ আজি আমি 15 জনীয়া জিকিছো আজি ওই কথা কৈ পেলাই আমি মিডিয়াত যে আমার কুৱেশ্যন কৈছিলাই ইয়াতে মই সামৰি মাৰিছো दिनैनि बे 8 तारिखआव साननो गोनां ससाइटिनि इलेक्शना 6 तारिखआव जानानै थांदोंमोन दिनै 8 तारिखआवहाय सानबाय साननायनि गेजेराव दिनै सानै मोननैनि पार्टिनि गेजेराव खालि इउपिपिएलआल' देरहाबाय बेनि थाखायनो आङो दिनैनि बे माबाखौ निउसनि लाइभनि गेजेरजों बेखौनो फोसावनाय जाबाय गोजोन्थों सायख'थि जानायफोराव माबाफोर बेले बेजेफोर जादोंमोन नामा जायाखै गैया जेबो माने नांलाय खमलाय गैया मोजाङै मोजांनो सानदों मोजाङैनो मामा जादों बे जेबो नांलाय खमलाय जायाखै दिनैनि बे बिसायख'थियावहाय मोजाङै मोजां बिसोर देरहालांबायानो मोजाङै मोजांनो बे फैगोन 5 बोसोरनि गेजेराव बिथांमोना मोजाङैनो खुंलांथोंसै जोंनि बे समबायनि मामाखौ बिथांमोननि सायावनो आं आसा खालामनानै थाबाय